सारिक जोराव पश्चिम महेशपुर 31 नम्बर 31 नम्बर पुलिंग स्टेशन अमो बुजंगनगर वाकीनगर दिनै सारिक जोराव कासे हिम्बोटक रेली खालायनायखौ जत जे साउथ आर्सिनगरनि एबा 31 नम्बर पुलिंग सेन्टारनि जे पारा खबजाबायमानि जत पाराव जत गामि गामियाव जों दलकाय जे ओ आमचाइनि सापर्टार जे बुबाग्राना हामजानाय जत वारियर रक जत सेंग्रा रक मिरि अक्रा चाक्रा जे आमचाइनि सराय खनाय सिक्ला रक बयस्क रक अक्रा चाक्रा ताई आनि साक चालाय रक जत जों मिलि लायो जों अरो तिनि रेली खालायलायखा कायसा हिम्बोटक रेली खालायखा तिनि रेलीनि बिसिंदि मीडियाबो फुटेज नाखाना अरो सिजाका जे बोसकांनि 12 तारिख बर जत आमचाइनि 1200 बुटार दं 1200 मिसिं 1200 मासा करायाके बर जत रुबायना होननि समाय जालायखा दाव सारि जर अमनो जों 14 बुजंगनगर वाकीनगर तागले 25,000 नि बिसि बुटमानि कप्लायनि दङ अमनो आं तिनि मिडियान बिसिंतिबो 31 नम्बर पुलिंग सेन्टर जे एबा साउथ आर्सिनगर बिसिनि जत लुकुरनो पाइपलाया हामबायाफोर खाकामते हामजमयाफोर खोनाबो हायना हाय सिनि फुंजरान सिनि उमथिके जत पुलिंग सेन्टर वा जत बिसिउमके हिम्बोटक खालायजांनायसै हामबाय